बिबारखौ बावफैग्रोगोन बिनि उनावहाय जोङो रायजो दिनैहाय जोंनि आबौनि श्राद्ध दङ दा बेनि थाखायनो गिर्जा न'आवनो चार्चआवनो गिर्जाया जासिगोन आरोना प्रेयारा नैबे जोंनि गिर्जा उदालगुरि नाम्बार 1 सान्तिपुरनि केथलिक चार्च हाबैनोसै आं दायो फादार फैदों आबौ फादार सेबेस्टियान इसरारि थांगासिनो ओमफ्राय नैबे जोंनि चार्च जाहैबाय आरो मेन गेट बेखौहाय डनेट खालामदोंमोन हायं जेकब फै बे जोंनि चार्च देखायनि आं सिङाव र' नोंथांमोन मानसिया दासो जाहांबोदों गिर्जायाथ' गबाय चार्चआ जोंना प्रेयारा जोब्बाय ओमफ्राय दा माने आबौनि जिउ जारिमिन माबा माबि फरायनाय दंनो आरोना इन्टारेस्टिंबो जानो हागौ मानसिया थैयोब्ला न'खरनि सोरबा बा आंगो थैयोब्ला दुखुथ' मोनो नाथाय सानफ्लायनोबो गोनां जायो मालाबा जे जोंबोलाय अबाव बारग'नो सानसे जोंबो थैगोन दुखु खालामबाय थानानैथ' जाया ब्लग टाइपनिबो भिडिअखौ लाबाय थांग्रोनि दा न' फारसे चार्चनिफ्राय ओमफ्राय दा जारिमिन फरायनाय मानायखौहाय भिडिअआ गोलाव जायाबा बावनो होदेरगोन नङाबा नेक्स्टआव आरोना थांग्रोनि जानाय लोंनाय हाबाफारि दं जों बेजों लोगोसे जोंनि गेजेराव आरो दंफैबावो सिस्टार जुनिका दैमारि आं बिथांखौबो दसे सिनायथि लानो थाखाय खावलायहरनाय थाबाय बेजों लोगोसे आरो आखाइ फायखन लेंहरदों हनै गोथैसालिया आलो जुगामि उन्दुनांगोन बै गोथैसालियाव हाया हानाय नङा खारग'नो रावबो थैनायनिफ्राय आगाननै आवगायलांदों जों गोथैसालिथिं बिसि बिसा बिमा बिफा जाथि खुरमा न' बां हा हु धोन दौलत थालांजोबगोन गासैबो बे सावहोजानाय समायना संसारावनो गैया बे संसाराव गैया दुखु दाहा गाबनाय आरो मेगनाव मोदैल' नायदो अनजाग्रा ख्रिस्टुस बिमा बिफा बिदा फंबायफोर जों बे संसाराव हारसिं फैदों जों रंजाबाबो दसेल' मिनिबाबो दसेल' खुसिबाबो दसेल' आखाइ फायखन लिंहरदो जोंखौ गोथैसालियाव फै फिसाफोर नोंसोर आंनि गोरबोआव आलो गोजोन उन्दुफै जेराव गाबनाय मिनिनाय दुखु दाहा गैया अरायनि थाखाय जुगामि नायदो फै होनदो जों हारसिङै फैदों हारसिं थांफिननांगौ रावबो धोन सम्पति हा हु जाथि खुरमा लांफानो हानाय नङा आलो जोंहा संसाराव मोननैल' जायगा दं थांनानै थासान्दि हा सायाव थैनानै थांबा हा सिङाव जोंहा मोननैल' जायगा दं संसाराव जों जोनोम जानानै थांनानै थासान्दियाव गोथां समाव जों हा सिङाव आलो गोजोन रंजादों नाथाय थैनानै थाङोबा जों हा सिङावसो थांनांगौ मोनसे सुंद' सल' दं बे सल'आ ओरैबायदि हाउ माच लेन्ड डाज निड टु ए मेन सासे मानसिनो बेसेबां हा नांगौनो पाहुमने सासे हावरिया मानसिमोन बियो आंनो बिराद हा नांगौनो जमिदारनाव थांबाय आरो जमिदारा बुंबाय नोङो मोनसे निशान ला 1000टा निशान लाहोबाय ओमफ्राय नोङो सान ओंखारनायनिफ्राय सान हाबजासे नों जेसेबां हागौ बे हाजोनिफ्राय नाहर नों निशान 2 खार निशान 2 सान हाबनायनि सिगां नैबाव सफैफिननांगोन
लोगो लानानै खारबाय थुदों सान थुदों माला सान हाबदा हाबदों सान हाबदा हाबदों थुयै सान हाबबाय सफैबाय हा बिदोंमोन बे जमिदारनाव होगोन आं नोंनो हागौ नों निसान थुनानै लादो निसान ला 1000 था खारदों थुदों नाहरदों साना माला हाबगोन जै सान हाबबां How much land does need to a man? 사실 만지는 비슷한 하나무는 비 만지는 6풋 그정문 6풋 하콜 정파이 아래 풋 구할 정파이 송사라고 만시는 하자를 비가밥을 하나 하야 6풋 갈라파이 6풋 하콜 정파이 아래 풋 관의 비는 사실 만시는 비슷한 하나무는 두쿠낭 토나비 그시골로 가면 내가 온자가 크리스토스의 베개와 짝짝꿍을 나눠보고 근데 아디아 티난 탕발 어리빠리 부르지만 비만치야 월전아이 마나이 아름 감성나이 어리빠리 그타우 파들프라 박하이랑 파들들나서 술 송등라 그타우 어이 송등 나올 때 헐토 아디아 누워보 송날 사흐임당 녹화니만 집어요 EU9 दायो आं खावलायदों न'खरनि बेसेबां मानसिफोर दं न'खरनि बेसेबां सुबुंफोर दं बिथांमोना फारि फारियै फैनानै बिबारखौ बावफैग्रोगोन बिनि उनावहाय जोङो रायजोफ्रा लाइनाव फैनो हागोन बिबार बावै बावै आरज गाबोजों ओ आफा सोरजिगिरि रुंसारि बे जिउनि थाखोय बिबार बावै बावै आरज गाबोजों ओ आफा सोरजिगिरि रुंसारि बे जिउनि थाखोय पापनि साजानिफ्राय बायग'नानैनो जायगा होदो नोंनि बै गोजोन रायजोआ पापनि साजानिफ्राय बायग'नानैनो जायगा होदो नोंनि बै गोजोन रायजोआ बिबार बावै बावै आरज गाबोजों ओ आफा सोरजिगिरि रुंसारि बे जिउनि थाखोय बिबार बावै बावै आरज गाबोजों ओ आफा सोरजिगिरि रुंसारि बे जिउनि थाखोय गोथां समनि दायफोरखौ नेवसिनानै सुस्रांगारदो नोंनि अननायनि दैमुजों गोथां समनि दायफोरखौ नेवसिनानै सुस्रांगारदो नोंनि अननायनि दैमुजों बिबार बावै बावै आरज गाबोजों ओ आफा सोरजिगिरि रुंसारि बे जिउनि थाखोय बिबार बावै बावै आरज गाबोजों ओ आफा सोरजिगिरि रुंसारि बे जिउनि थाखोय गोमालांनाय आंगोनि मुंखौबो जिराय
황금이 보여만 기다리는 눈이와 밝은 사랑로와 जानाय लोंनाय दायो आब'नि श्राद्धनि नैबो मोनसे बुस्थु देखायनो रोंनाय मानसिफोरखौ नोंथांमोना मिथिगौ ना आं बहुद जायगा गिदिङो जेनेबा जोंनि बिटिसि बा आउट अफ बिटिसि मोनसे बुस्थुखौ बिराद मोजां मोनो आं जोंनियाव लकेलाव प्राउड टु बि होननांगोन माने दुगानानै लानाय सेंग्राफोर बा युथ्सफोरा एनि हाबा हुखा राननाय मावनाय दांनाय टेन्ट हाउस बानायनाय माने बहुत एक्टिभ आरोना जों गामिना ओंखायनो मोजां मोनो आं आरो उदालगुरि एरियायाव गिर्जाफोर हाबनायावबो जेब्ला जों गुबुनफ्राव हाबहैयो बाख्नायनायखौ नुनो मोनो जे दामनाय देनाय उदालगुरिनिया जोबोद मोजां स्ट्रं माने प्राउड फिल खालामो आरोना दा सेंग्राफ्रानो फुरा केटारिं ग्रुप एक्सट्रा लाबोनांगौनि दरखारानो गैया सेंग्राफोर आरो माखासे सिनियरफोर दं दायथ' माने फोरोंग्रा जोबोद मोजां आरो जोंना बेनि गामिना जादों गामिनि लामा बेयावनो लामाया जोब्बाय नालाय लामायावनो जाग्रा माने बे साफा